गासैबो दिनै नोंसोरखौ आङो मालाबानि समाव गोदोनि समाव दिनै आं फोरोंथायखौ मावोमोन। दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान थामहिनबा फरायसा सान। दा नैबे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला बिजिनिनि सिङाव थानाय मंगलियान थुलुंगा एकाडेमियाबो बिथांनि मुङै बिबार बावनाय हाबाफारि आरो बेजों लोगोसेनो जोंनि नैबे थुलुंगा एकाडेमिनि सासे लोगो फोरोंगिरि अनिता बसुमतारी मिसखौ बिदाय होनाय हाबाफारि लानाय जादों। अनिता मिसआ थालिगाव दिल्ली पाब्लिक स्कुलाव फोरोंगिरि महरै थिसन जाबाय। बेनिखायनो नैबे जोंनि थुलुंगा एकाडेमिनिफ्राय बिथाङा बिदाय लासिगोन। बे हाबाफारिखौनो जोङो जागायगासिनो दं। दा गोबां फरायसाफोर बेयाव बाहागो लानो हायाखै मानोना स्कुला खुलिथ'वाखै। गाबोन 1 एप्रिलनिफ्रायसो स्कुला खुलिनाय जागोन। अब्लाबो जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो खालामबाय। बे समाव जोंनि जे बिदाय होनाय हाबाफारि बेखौ नायलांबाय थानो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। लोगोसे सार मिस मेडाममोन गासैबो आंनि लोगो फरायसा आं गोदै फरायसालिखौ दिनै दिनै आंनि बिदायनि सम दिनै थुलुंगा एकाडेमिनिफ्राय बिदाय जालांनायनि सिगां आं फंनैसो बुंगोन। दिनै आं बे थुलुंगा एकाडेमियाव थानानै गोसोखौ जोबोद मोजां मोनदों। दिनै आं थुलुंगा एकाडेमिनिफ्राय थांनायनि सिगां फंनैसो बुंनो थाखाय सिगांबाय। दिनै बे हस्टेलाव थानायजों लोगोसे आङो दिनै फरायसालियावबो गोबां सम थाबाय। बोसोरनै 7 समाव सार सोरनिबा सिगाङाव माबाफोर गोरा राव बाहायदोंमोन। माबाफोर बुंफ्लांनायनि थाखाय अन्नानै आंखौ निमाहा होदो। दिनै आं सानस'नो हायैयाव मालाबानि समाव गोरा राव बाहायफ्लांबाय। बेनि थाखाय आंखौ सारभिस होनो अन्नानै निमाहा होनांगोन। दिनै अब्लाबो दिनै आंखौ बे थुलुंगा एकाडेमियाव फोरोंनो थाखाय दिनै गियान बुथुमनो थाखाय जायगा होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। आं दिनै फरायसाफोरनि नोंसोर थुलुंगा एकाडेमिनि थाखाय जेब्लायबो नोंसोर बयबो मोजां गियानखौ बुथुमनानै लानांगोन आरो साफा साफा गेदेमा सुबुं जिउआव जालांनांगोन। दिनै नोंसोरखौ आङो मालाबानि समाव गोदोनि समाव दिनै आं फोरोंगिरि जानानै मोजां जाथों साननानै दिनै आं नोंसोरखौ मालाबानि समाव आं दिनै नोंसोरखौ रायफ्लांबाय बुंफ्लांबाय गोरा रावजों रायफ्लांबाय आरो मालाबानि समाव फंसे फंनै बुंफ्लांबाय। बेनि थाखाय आंखौ अन्नानै निमाहा होदो। दिनै आङो नोंसोरजों थानानै गोसोखौ जोबोद मोजाङैनो मोनदोंमोन। नाथाय थुलुंगा एकाडेमिनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि आंगोनि फरायसाफोर नोंसोर बयबो मोजां फरायसा जानांगोन आरो बयनिबो फोरोंगिरिनि सार मिस मेडाममोननि बयनिबो बुंनाय बोसोनफोरखौ मानिनानै लानांगोन। जाहाथे आं नागारनानै थाङोब्लाबो आंनि बुंनायफोरखौ आंनि रायनायफोरखौ गासैबो नोंसोर बावगारनानै आंखौ दिनै अननानै निमाहा होगोन होननानै आङो बयखौबो मिजिंथियो। जोबथारनायाव आं फरायसालिनि इयुननि मोजांखौ हास्थायनानै दिनै गासैबो जाहाथे बोसोर जेब्लायबो थुलुंगा एकाडेमियाव मोजां रिजाल्ट खालामलांबाय थानो हाथों आरो अराय जिउ मुंदांखा जानो हाथों आरो जेब्लायबो मोजां रिजाल्ट खालामनानै फरायसालिया जेब्लायबो जौगालांबाय थाथों। आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। गासैबो
Jangan boleh deh. बिथाङा गोबाव सम नैबे थुलुंगा एकाडेमियाव हस्टेलाव थानानै फोरोंथायखौ मावोमोन। दा हरखाबै जे फरायसाफोरखौ नागारनानै जे थांनो गोनां जानाय, बेयाव निस्सय गोसोआव गोबां मोनसे आसा, मिजिं आरो फारसेजों दुखु, गालांनो बानाय मोनसे दुखु बियो थादों। दा निस्सय बयबो बेखौ मिथिगोन, जाय बिथांमोनहा जे बिदाय लानो गोनां जायो, बै बिथांमोनहा। आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। आरो नै बिथाङा बिदायनि थाखाय गोबां गिफ्टबो मोनबाय, आरो बेजों लोगोसे जोंनोबो गोबां मेथाइ जाहोलांनो नागिरदों। मिस्थि दङ, सिंग्रा दङ, मा मा दङथाय आसरितसो।